हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोदान SOP लाना फैदों गुवाहाटी इउनिभारसिटियाव जायफोर अनलाइन एग्जाम लिरगोन बेनिखायनो भिडिअखौ नायलांग्रोजोबदो गासिबो डिटेल्सखौ मोननो थाखाय भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नाय अब्लासो बुजिगोन बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना कमेन्ट खालाम दा भिडिअखौ खायसे नायजोबा डाइरेक्ट कमेन्ट खालामो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजिब्लानो इजियाव अनलाइन एग्जाम होनो हायो दा बेखायनो जों नायनोसै अफिशियेल नटिफिकेसन गोबाव खालामला जायफोर चेनेलाव गोदानै फैदोंमोन चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि एग्जामनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थागोन दा जों नायनोसै SOPखौ माबोरै फैदों SOP गोदानै नोंथांमोना नायदो दा बेनो जाबाय गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय फैनाय गोदान SOP दा बेयाव बुंदों जायफोरा BA BC BCom आरो लोगोसे BVoc फार्स्ट सेमिस्टार दङनो आरो बेट्सआ जाबाय 2015 निफ्राय 20 बेट्ससिम जायफोरा अनलाइन एग्जाम लिरगोन CBCS आरो Non-CBCS दानिया दंबावो 5th सेम बेनो जाबाय बेट्सआ 2015 एन्ड 16 आव नोंथांमोना एग्जाम लिरगोनब्ला अनलाइन माखासे गाइडलाइन्सखौ फल' खालामनांगौनो दा बे एग्जामा जागोन 9 आगस्तनिफ्राय जागोन बेखौ मिथिखाबाय दा बेखायनो मोजाङै मोजां फल' खालामनांगौ होननानै नटिस होखादों दा फार्स्टआव बुंदों नाम्बार 1आव लोगोफोर नोंथांमोना हेन्ड राइटिं लिरथारनांगोन A4 साइज पेपाराव आरो लोगोसे नोंथांमोना ब्लेक बल पेन इउज खालामनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन आरो नोंथांमोना पर्टेलनिफ्राय कुइसन पेपार आरो एन्सार शीट नोंथांमोना डाउनलड एबा आपल'ड खालामनांगौ बेनो जाबाय web.guwahati. नोंथांमोना बेयाव थांनांगोन आरो बे वेबसाइटखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन मिथिखायो बयबो web.guwahati.ac नोंथांमोना बिदि होनो हायो दानिया जों नायनोसै गासै पेजआवनो पेज नाम्बार होथारनांगौ 1 2 3 होलांबाय था पेज नाम्बार होनानै बेनिफ्राय दानिया नाम्बार 3आव बुंदों थ' नाम्बार 3आव बुंदों लोगोफोर नोंथांमोना 10 पेजेसनि बारा लानो हानाय नङा नोंथांमोना खम लानो हागोन नाथाय बारा लानो हानाय नङा 10 पेजेसल' एलाउ दङ बिनि बाराबा एक्सेप्ट जानाय नङा बा नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनो हानाय नङा आरो बुंबावदों MBआ अनलि 5 MB दा बिनि बारा हानाय नङा बेखौ नोंथांमोना मोजां फल' खालामदो बियो क्लियार जाबाय दानिया नाम्बार 4आव बुंदों माखासे प्रसिडिउर थायो दा बे प्रसिडिउराव नोंथांमोना मोजां फल' खालामनांगोन बेखायनो कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनोबा web.guwahati.ac.in बेयाव नोंथांमोना लगइन खालामनांगौ आरो नोंथांमोना आपल'ड खालामनायाबो बेयावनो खालामनांगोन बेनिफ्राय एन्सार शीटखौ PDF फाइल खालामनानै 5 MB नि खम खालामनांगौ बाराबा जानाय नङा जुदि बाराब्ला साबमिट जानाय नङा दा बे क्लियार जाबाय दानिया फैनोसै नेक्स्टआव दा बेयाव बुंदों मोनसे आइडियालि बुंदों आरो दा बेयाव बुंदों जे आइडिया मोनसे दङ जे मोजाङै फट' लायोबा 10 पेजेसब्लाबो 2 MB गाहामल' जायोनो बेखौ नोंथांमोना सोलोंबाय थाबानो जाबाय केमेराखौ मोजां लादो अब्लानो MBआ बारा जायानो दा बेखौ नोंथांमोना सोलोंदो दा बेखायनो नाम्बार 4आव बुंनायखौ नोंथांमोना मोजां फल' खालामनांगौ होनना बुंदों नाम्बार 5आव ओमफ्राय नेक्स्टआव थांनोसै जोङो दानिया कुइसन पेपारखौ जोङो माबोरै डाउनलड खालामगोन दा जों कुइसन पेपारखौ मोनगोन एग्जाम जानायनि 30 मिनिट सिगां नोंथांमोना बेखौ मोनगोन पर्टेलनिफ्राय डाउनलड खालामनांगौ बेखौ बेयाव होनदों दानिया थांसै नेक्स्टआव दा नेक्स्टआव बुंदों लोगोफोर एग्जाम जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना एन्सार स्क्रिप्टखौ 30 मिनिटनि उनावनो आपल'ड खालामनो हागोन होनना बुंदों दा लोगोफोर नोंथांमोना आपल'ड खालामनाय एग्जाम जोबनायनि उनावनो PDF फाइलखौ 30 मिनिटनि उनाव नोंथांमोना आपल'ड खालामदो आरो आपल'ड खालामनायनि टाइमा थागोन 60 मिनिट्सनाव नोंथांमोना 60 मिनिट्सनि गेजेराव आपल'ड खालामथारनांगोन जुदि खालामनो हायाब्ला नोंथांमोना माखासे खामानि मावना ला जेरै स्क्रिनशट खालामना लाथार जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा दा बे जाबाय दानिया बुंदों नाम्बार 8आव एन्सार शीटखौ नोंथांमोना प्रपारलि स्केन खालामनांगौनो आरो गासिबो नांगौबो होबानो जाबाय जेरै MB खालामनाय बेनिफ्राय स्केन खालामनाय PDF फाइल खालामनाय बेखौ बुंदों 8नि ABCआव दा बेनिफ्राय थांसै 9आव लोगोफोर जायफोरा स्टुडेन्टस होनना बुंदों सेमिस्टार फार्स्ट सेमिस्टार 2015 आरो 16 बेट्सनि आइडल नोंथांमोना दङब्ला आरो बुंबावदों जायफोरा स्टुडेन्टस 5th सेमनि आइडलाव थ' नोंथांमोना मा खालामनांगौनो इमेलजोंसो नोंथांमोना स्केन खालामनानै एन्सार स्क्रिप्ट आपल'ड खालामनांगौ नोंथांमोना बेयाव अनलाइन नोंथांमोना साबमिट खालामनो हानाय नङा जास्ट नोंथांमोना इमेल आइडिजों नोंथांमोना खालामनांगौ बेखायनो प्रिन्सिपालफोरजों कन्टेक्ट खालामदो इमेल आइडि मोनगोन बेयाव नोंथांमोना जायफोर आइडल थ' नोंथांमोना इमेल आइडियाव सेन्ड खालामनांगोन नोंथांमोननि एन्सार स्क्रिप्टखौ बे क्लियार जाबाय 9ना बे जाबाय अनलि आइडलना दा बेनिफ्राय बुंदों लोगोफोर नोंथांमोना 10 नाम्बाराव दा 10 नाम्बाराव लगइन खालामनाया मबाइल नाम्बारजों बेनिफ्राय डेट अफ बार्थ आरो लोगोसे रेजिस्ट्रेसन नाम्बारजोंसो लगइन खालामनांगौ दा बेनिसिम लोगोफोर माखासे SOPनि गाइडलाइन्स नोंथांमोना बेखौ फल' खालामथार बेनिफ्राय कुइसन पेपारनि मार्क्सआ 60 थागोन 80 थागोन 40 थागोन नोंथांमोना बेखौ मिथिखायो दा बे मार्क्स वाइज जागोन आरो टाइमा जे बेसेबां टाइम थागोन बेखौ नोंथांमोना मिथिखायो 2 घन्टा 3 घन्टा जुदि 40नि बाराब्ला नोंथांमोना माने 50नि बाराब्ला 3 घन्टा मोनगोन आरो 50नि खमब्ला जेरै 40 ब्ला नोंथांमोना 2 घन्टा टाइम मोनगोन दा बेनिफ्राय बुंदों 13आव अफलाइन एन्सार शीट आपल'ड नोंथांमोना जानाय नङा बा साबमिट जानाय नङा
दा जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा नोंथांमोना कलेज लेभेलाव मबाइल नाम्बार मोनगोन हेल्पलाइन होगोन होनना बुंदों बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा नोंथांमोना आपल'ड खालामनायाव बेखौ स्क्रिनशट खालामना लाथार नांगौ जायोब्ला नोंथांमोना बेखौ उनावहाय साबमिट खालामनो हागोन हार्ड कपिखौ बाय पस्ट हागोन बा नोंथांमोना कलेजाव साबमिट खालामनो हागोन। दा बेनो लोगोफोर नाम्बार 17 बुंदों जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा नोंथांमोना होखानाय टाइमाव जुदि आपल'ड खालामनो हायाबा थ' नोंथांमोना कलेजनि इमेल आइडियाव आपल'ड खालामनो हागोन होनना बुंदों बेनिखायनो कन्टेक्ट खालामदो। थ' नोंथांमोना कन्टेक्ट खालामनांगोन आरो मोनसे खोथा नोंथांमोना स्क्रिनशट खालामथार अब्लासो नोंथांमोनखौ एक्सेप्ट खालामगोन जे बियो साबमिट खालामदोंमोन नाथाय हायाखै होननानै माबा मोनसे प्रुफ थानांगोन बेखायनो फेल जानायखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाथार। दानिया लोगोफोर मक टेस्ट दा बेयाव लोगोफोर मक टेस्ट जानाय नङा होनदों एन्ट्रेन्स सेमिस्टार एग्जामिनेसननि थाखाय थ' नोंथांमोना मक टेस्टखौ हानाय नंला जुदि फैयोब्ला आं नोंथांमोननो आपडेटखौ होगोन। स' लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब।